खुलुमनाय बावग्रोबाय नोंथांमोननिसिम दा जा जि सिटुएसन जादों बेखौनो सोंनाय जादों नोंथांमोना दा बेखौथ' आं गोबां दासान्दि बुंगासिनोबो दं आरो बुंबाय थानायनि जाहोनानो जादों जे बारे बारे जोंनि समाजाव गले गले बे माने गाज्रि थासारि जागासिनो दं बे गाज्रि थासारिनि सायावनो बुङा नंब्लाबो बुंनांगोन होननानै सासे आइजो जानानै बुंनो बाध्यतामुलक जादों ओंखायनो आं बुंनो लुबैदों दानि गाज्रि जाथायफोराथ' नोंथांमोनाबो मिथिगौ दायो जेन'बा जोंनि मेन जेंनायानो जादों जे आइजोफोरनि जेंनायानो जादों माखासे हौवा थाखानानैबो गुबुनजों हाबा जानाय आरो माखासे आइजोफोरा उन्दै उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो माखासे फेसबुक इउटुबफ्राव बर' आइजो हिसाबै गाव गावनि मा होनो मान सन्मानखौ फाननानै गावनि देहा मोदोमखौ गुबुननो दिन्थिनानै गोबां माने समाजाव गुबुंले खालामनाय दा बेफोर बाथ्राखौनो बुंनांगोन होननानै आं सानना लायो आरो बेफोरनो जोंनि थाखाय जोबोद गाज्रि जादों आरो बेनि थाखायनो समाजा गुबुंले जानो हागौ आरो जोङो दानि समाव नुनो मोनदों माखासे उन्दै उन्दै गथ'फोरा माखासे फेग्रा मुवा आरो लोगोसे उन्दै बैसोआव हाबा जानाय बेफोरखौ नुनो मोनदों बेखौ मा बुंनो सानगोन? बेथ' बुंनो थाङोबा माने गोबां जायगायावनो जागासिनो दं आरो जों गोबां जायगायावनो दङ होननानै बुंनांगो लानांगोन सेथियावनो बुंदों फेग्रा मुवाखौ बिराद मानसिफ्रानो बा उन्दै उन्दै गथ'फ्रानो लोंगासिनो दं आरो फेग्रा मुवाल' नङा फेग्रा मुवाया गोदोथ' जों बुंनो थाङोब्ला जुमायखौसो होननानै बुंनांगौमोन नाथाय दायो फेग्रा मुवाया माखासे गोजाननिफ्राय फैनाय जायफोरनि ड्राग्स भां ड्राग्स बायदि मैयाखौबो जानाय नुदों आरो बेखौ जानाया माने उन्दै उन्दै बैसोआवनो जानाय नुदों क्लास 8, 9, 10निफ्रायनो हमनानै कलेज लेभेलसिम खोब गथ'फोरा दायो जानानै बिराद बरबाद जानायखौ नुदों बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बेखौ जुदि जों होबथानोबा जों दिनै न'खरखौनो बुंनांगोन जोंनि गामि ओनसोलखौनो बुंनांगोन जोंनि आरो माने बर' माहारिनि माखासे गेदेर जेंना होननानै बुंनांगोन आरो बेखौ फोसाबनो थाङोबा जों न'खरा गिबि लाग्रोनांगोन नुनायाथ' बेखौनो नुबाय थादों दा मबाइलखौ खुलिबानो बा जोङो नुबाय थायो माने माब्लाबा गुबुन जाथिजोंनो थांबाय थानाय आरो गोबाङा माने बोरै थाङो जोंबो मोनथिया बिमा बिफानि मोजां नोजोरथि होनो रोङैयाव बर' आइजोफोरा खामानि मावनायनि आसिला लानानै गुबुनाव थाङो आरो सोरबा उन्दै बैसोआव हाबा जानोसै जाखांनानै माने गावनि जिउ लाइफखौ जेबो सानाबासिनो गुबुन सासे हौवा मानसिनि खोथा गोसोखांसै आरो गुबुनजों थांनोसै सोरबा हाबा जाखानायाबो थांदों सिख्लायाबो थांदों आरो गुबुनजों थांनायाथ' जोबोद माने गाज्रि होननानै सानना लाजायो आरो बियो मालाबाबो सुभलैखन नङा बिथांमोननि जिउआ ओरैनो माने आदानि मा होनो जिउआ माने लस जानायखौ जों नुगासिनो दं मानो होनना बुङोबा दा माने बुहुमाव ओरैबायदि रिमोनला जाबाय गालिनोबो सम नाङा जायनि जाहोनाव गोबां बर' आइजोफोराबो दा केरेलायाव फानजाहैनाय सम ओंखारदों बिहाराव फानजाहैनाय सम ओंखारदों आरो गुबुन जाथिफोरनि हौवा माहारिफोरा दायो बर' आइजोफोरखौ जेसेबां मोजां मोनदों खिन्थु हाबा जानायनि मिजिंजोंबो मोजां मोनजोबाखै माने बरबादानो जाहैजोबदों आरो दा बुहुमाव ओरैबायदि रिमोनला जाबाय गुबुन समाजावसो जों खोनायोमोन देहा फालांगिरि दायो बर' आइजोफोरखौबो गोबां देहा फालांगिरियाव फानदों होननानै जों रिपर्ट मोनबाय थादों बेफोरो जोंनि थाखाय जोबोद गाज्रि दा बे बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जों बर' समाजनि मान सन्मान गासैखौबो जानायखौनो नुदों जों माब्लाबा लाजिखांनायबो मोनदों ओंखायनो दा बेहाय आं बेखौनो बुंनो सानदों आरो जोङो माने बिमा बिफायानो ओनसोलानो जों बेखौ खोब एक्सन लानानै जों बन्द' खालामनायानो मोजां आरो ओनसोलाव सासे गाज्रि सिख्ला नुदोंबा बेखौ जों ज' थांनानै बेनिफ्राय गोजानाव थानो जों बोसोन होनाया मोजां नाथाय दायो जोङो माब्लाबा माने समाजनि जि बेंनाय बे बेंनायखौ माने गुरुं नुबाय थादों आरो दा ओंखायनो राफोद जायोबा जों माने बेफोरनिफ्राय सामलायनो हागोन नामा बेखौ नुदों आरो गोदोनि समाव जों नुदोंमोन सिगां समावहाय आब' बार' वुमेन जास्टिस आफाद बिथांमोनखौ बुंबाय थानाय नुदोंमोन दा बेनि सायाव बुंनायखौ नुवाखै बेनि सायाव मा बुंनो सानो दा बेथ' बिथांमोननिनो बाथ्रा वमेन जास्टिसखौथ' जेन'बा गाहायै आब' अनजालि दैमारिखौनो होनो खोब समाव माने बर' आइजोनि खोब गोरों राफोद आरो गोबां समाजनि खोथाखौनो सिन्था खालामदोंमोन दा बिथांमोना मा हाबा मावदों बेखौथ' आंनि बिथिङाव आं बुंनो लुबैयाखै बा बिथांमोननि बाथ्रा नाथाय सासे बर' आइजो हिसाबै
आब'खौबो जों बुंजानो लुगैदों जे बर' समाजाव बिराद गाज्रि जाथायफोरा जागासिनो दं बिनि राहाफोरा निस्सय बिथांमोननि मेलेमाव खिलिनो हागौ दा बिनि सायाव बाथ्रा बुंनांगौ आरो आबोबाथ' दाबो दङ मोनसे समाव आं आबोबाव गोबां सेन्ट्रेलावबो आरो डिस्ट्रिक्टआवबो हाबा मावबोदोंमोन गोबाव सम जाबाय आं आबोबाव हाबा मावैया अब्लाबो आङो बे आफादनि थाखाय जोबोद अननाय आरो सिबिनाय दङ ओंखायनो बिथांमोनखौबो सानो जे जों खोब खम नुदों नुनाया जों बेखौ बुंनांगोन खिन्थु दा जि सम बे थासारिया माने आइजो अनसाय आफादनि जोबोद गोनांथि जादों जों बेखौ माने जेरै हायो एरै माहारियारि आफाद दिनै आइजो अनसाय आफादल' नङा मालाबा गोनांथि जायोबा जोंनि फरायसा आफाद मालाबा साहित्य सभा बेफोर आफादफोराबो आरो गुबुन गुबुन जायफोर आफादफोरा जातिखौ फोसाबनो हारिखौ फोसाबनो जोनोम जादों बिथांमोनाबो बाथ्रा बुंनाया मोजां होननानै आं सानदों आरो बिथांमोनखौ आंबो खावलायहरदों आरो जोङो खोनानो मोनबावदों बिमा गौथुम आफाद जों बेखौहाय जोनोम मोन्दों होनना खोनानो मोन्दों बेखौ माबायदि सापर्ट होगोन आरो माबायदि थुलुंगा मोनगोन होननानै सानो बेखौ खोब वेलकाम मानो होननानै बुङोबा हारिया जोबोद अलखदाव दङ गोबां बिथिङावनो जोङो अलखदाव दङ बेखायनो दानि गोदानै दानाय बिमा गौथुम बे बिमा गौथुमनि साफ्रोमबो जायफोर मावगिरि बिथांमोनखौ आंबो खावलायदों बे समाजा जोंहा गुबुंले जानानै दं आरो बर' समाजा जेसेबां दावगानांगौ बेसेसिम दावगायाखै नाथाय गाज्रिया बे समावनो जुदि बे दावगायै समावनो जुदि जोंनि माखासे गाज्रि बिथिंफोरा जोंनि समाजाव फैयोबा जिहेथु जों मिसियर नंखाया ओरैनो आरो जोंखौ गाज्रिसिन लामायाव लांगोन बेखायनो जों बिमा गौथुमखौ जेसेबां हायो एसेबां आइजो माहारिनि थाखाय दावगानाय आरो गाज्रिखौ होबथाजानो लुगैदों आरो बिनि दैदेनगिरिफोरा फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन सारानो बेखायनो दिपेन सारनि दैदेननायाव निस्सय बिथाङा समाजनि बाथ्राखौनो गोबां बुंबाय थानाय हिसाबै निस्सय बे आफादखौ मोजाङै दैदेनगोन होननानै आं आसा खालामदों आरो मिजिंबो थिदों आरो दा बेखौ बुंनोबाथ' जों बयबो मिथिगौ उन्दै बैसोआव हाबा जानाया गोबां जेंना दङ आरो हारियाव माखासे डेभेलप जायैनि जाहोनफोराबो बेनो मानोना उन्दै बैसोआव गासैबो गियाना आबुं जाजोबा दा बे हाबा जानाय लोगो लोगो मोनसेल' बिथिङाव गाज्रि जाया आरो गोबां बिथिङावनो गाज्रि जायो सेथियावनो जागोन बेनि जि गियान बे मिसियर जाहैया मिसियर जाहैनो थाखाय बे गावनि लाइफखौनो बुजिया बेखायनो बिनि गथ' गथाय खांनाय आरो न'खर गोरोबनाय बेहाय प्रब्लेम जायो आरो नैथियाव बेहा गाव जे मा मावनांगौ बे मावनांगौखौ बियो एसेबो साननो हायैयाव गोबां समाजाव माने जायफोर समाजा गनायथावना नङा बेफोरबायदि गाज्रियाव आरो नैथिबार गाज्रि जाथायफोराव हाबसोमनानै समाजखौ लाजि फोनांनाय एबा गुबुंले खालामनायाव जाहैयो आरो दा बेफोरखौ होबथानोबा जोङो माने गोबां जोंनि बिमा बिफा जोंनि गामियारि आरो जोंनि समाजानो लानांगोन दायो जोंनि मोनथिनायाव थांनाय बोसोराव जोंनि चिफ मिनिस्टारा उन्दै बैसोआव हाबा लानायखौ होबथानो गोब्राबै नाजादोंमोन आरो बिथाङा बुंनो थाङोब्ला जों बिथांखौ साबायखर होनांगोन गोबां बन्द'बो जादों आरो नाथाय बर' समाजाव जों मोनसे नुदों दायो माने उन्दै बैसोआव सोरबा मोजां मोनलायोबा माने सानस्लाबनो हायैयाव माखासे आयेन कानुनखौ गिनो रोङैयाव बिथांमोना खारखोमानानैबाबो हाबा जानायनि थांखिसिम सौहैदों बे सौहैनायाव जोंनि बिमा बिफाफ्रा साग्रिद जायाबासिनो जोंनि माखासे थाखानाय आयेनखौ दोनखुमानानैबाबो हाबा होनायावसो लिप्त जादों आरो दा बेफोरो जोबोद दुखुनांथाव मानोना बे मोनसे हाबा जानायखौ होबथानाय आयेना जोंनि थाखाय जोबोद मोजांसोमोन जोंनि समाजखौ गोजौ थाखोआव लांनायनि एबा साफ्रोमबो मानसिफोरखौ गियान होनायनिसो मोनसे मोजां आयेनमोन आरो दा बेखौ दोनखुमानानैसो जोंनि समाजाव हाबा मावनाय माखासे बिमा बिफा नुदों बेयो जोंनि थाखाय जोबोद गाज्रि आरो बे गाज्रिनि थाखायनो बिथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ गावसो सावना लानाय जादों आरो मानो होननानै बुङोबा नोंथांमोना मोनथिगौ बयबो जों बयबो मोनथिगौ उन्दै बैसोआव हाबा जानाय लोगो लोगो हाबाया गोरलै नङा आरो हाबाया मोननै सुबुंजों गोसो गोरोबनानैसो हाबा जायो बे गोसो गोरोबनानै हाबा जायैयाव जायफोरा मिसियर नङैयाव हाबानि बैसो मोनैयाव हाबा जायो बिथांमोना सहायनो हानाय गुन आरो मावनो हानाय गुन बेफोर थाहैया आरो लोगोसे बिथांमोना जि नेक्स्ट जेनेरेसन माने जोनोम होगोन बै जोनोम होनाय माखासे गथ' गथायफोरखौबो मोजां नोजोरथि लाखिनो हाया बेनिफ्राय बिथांमोना
गावसिनि मेचियर नङै मेलेमखौ लानानै न'खरखौ जेब्ला दैदेनो न'खरजों लोगोसे समाजाबो गाज्रि जाफायो आरो दा बेफोरखौ जोङो होबथानोब्ला जों बयबो साग्रिद जानांगोन आरो उन्दै बैसोआव हाबा जाहोनो हायै एबा जानो हायैनि थाखाय बिमा बिफाया गावनि गथ'खौ खोब नोजोर होनांगोन उन्दै समाव गोबां माने हौवासा हिनजावसा बबेबा बेरायनो थाङोबा बिथांमोनखौ हगारनाया मोजां नङा आरो गावनि न'खरावनो थानानै 20 एबा 25 बोसोरसिम मोजाङै दैदेननाया मोजां आरो बिथांमोनखौ नोजोर होनोबा जोङो माने गाव गावखौनो जोङो बिमा बिफाखौ बावसोमनांगोन मानोना एनि टाइम मोनफ्रोमबो घन्टायावनो बिसोरखौ नोजोरथि लाखिनानै बिथांमोना मबाइलाव मा गेलेदों बा एग्जामाव बेसेबां पास जादों जायाखै बा हमनो हाखायो आरो बुंनो थाङोबा सासे गथ'आ गावनि गथ'खौ जों रावबो हमनो हायै गैया बियो फरायनायाव बेसेबां गोसो होदों गोसो होआखै बाहेरायाव बेसेबां बेरायदों बा खना खना मबाइलाव बेसेबां रायलायदों बैफोरखौ नायनानै जों हमनो हायो जे बिनि गोसोआ बेसेबां माने बाहेरायाव थांदों बा गावनि फरायनाय लेभेलाव थादों आरो माखासे बिमा बिफाखौ ओरैबो नुयो आरो बैसोखौ लानानै बिथांमोननो जि गाननाय जोमनाय होनांगौ बे गाननाय जोमनायखौ होआ जाउनाव बाहेरायाव बेरायहैयो आरो देरनाय लोगो लोगो आवसारि हगारबाय नालाय गथ'आ बेसेबां घन्टा बाहेरायाव थादों बेसेबां घन्टा न'आव थादों फरायनायाव बेसेबां घन्टा थादों बेखौ नाया आरो दा बैसोजों लोगोसे गाननाय जोमनायबो होनो रोङा बैसोजों लोगोसे थाफाजाबनानै हाबा मावनो रोङा बेबायदि गथ'फ्रा फरायनायखौ गारनानै गुबुन माखासे गाज्रि जाहोनफोरावसो लिप्त जानानै बेबायदिनो गाज्रि हाबाफोरखौ मावबाय थानाय नुदों आरो दा ओंखायनो बेनिफ्राय जों सांग्रांथि जानांगौ आरो